बासागिरिफोर जेसु ख्रिस्टनि मुङै बयबो नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरदों जय मासि आरो लोगोसे दिनैनि गोदान भिडिअनि गेजेरजों बयखौबो बरायदों अनजाग्रा प्रियफोर दिनै मोनसे फिन आरोबाव नोंथांमोननो मोनसे गोदान रादाब लानानै फैलायबाय जेराव ख्रिस्टियानफोरा बाइबेल लाना थांदोंमोन नटबुक लाना थांदोंमोन माखासे लेखाफोर बिजाबफोरखौ लानानै थांदोंमोन पुलिसफोरा बेखौनो जेन माबा मोनसे हाथियार मोनबाय हाथियार मोननायफोर बायदि बेबायदि घेराव खालामनानै लानानै फैदों जेराव दोङो बाइबेलसो नाथाय बे बाइबेलफोरखौनो ओरैबायदि खालामबाय जेराव हाथियार माबा मोनसे AK-47 माबा मोनसे गान दङफोर बायदिसो खालामदों येस अनजाग्रा प्रियफोर दिनै नोंथांमोननो बेबायदि रादाब लानानै फैदों जेराव जि जाथाया जादों बे जाहैबाय आमथेनि बाथ्रा येस बे आमथेया जाहैबाय उत्तर प्रदेशआव दङ उत्तर प्रदेशआव जानाय मोनसे जाथाय जेराव सुबुंफोरा गोबां फोथायारिफोरा आर'ज खालामनो मोनसे आर'ज सभा खालामदोंमोन आरो बे आर'ज सभाखौनो गोबां हिन्दुफोरनि जिथु संगठनफोर दङ दैदेनगिरिफोर दङ जायखौ RSS होननानै बुङो VHP होननानै बुङो बजरां दल होननानै बुङो मा मुंफोर बुङो बिथांमोना थांदों आरो थांनानै घेराव खालामदों आरो घेराव खालामनानै पुलिसनो इनफरमेसन हरदों जे बेयाव धोरोम सोलायनायनि खामानि जागासिनो दङ होननानै इनफरमेसन हरबाय आरो पुलिसफोराबो फैबाय आरो बेखौ घेराव खालामफैबाय आरो बेयाव जिथु आर'जनि सभा जाबाय थादोंमोन प्रार्थना सभा जाबाय थादोंमोन बे प्रार्थना सभा जानायखौ बिथांमोना जानो होआखिसै बिथांमोना बन्द खालामबाय आरो बदनामखौ होबाय जे धोरोम सोलायहोनायनि खामानिखौ बेयाव मावगासिनो दङ होननानै येस अनजाग्रा प्रियफोर माखासे बाथ्राफोरखौ नोंथांमोना गावनोबो रादाब क्लिपखौ नायनायनि गेजेरजों मोननो हागोन दा बेवहाय नोंथांमोननो रादाब क्लिपखौ दिन्थिनो नागिरबाय बिनि उनावहाय आङो फंनैसो बुंनानै फोजोबहैसिगोन अनजाग्रा प्रियफोर बिनि सिगाङावनो खावलायनो हास्थायदों सोरबा जुदि गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन आरो लोगोसे मोनसे लाइक खालामगोन आरो हायोब्ला भिडिअखौ शेयार खालामगोन जेन बयबो जेन बेफोर गासै बाथ्राफोरखौ मोनथियो और अब बात अमेठी में सनातन के खिलाफ रची गई साजिश की ईसाई मशीनरी से जुड़े लोग भोले भाले हिंदुओं को बरगलाकर उनका धर्म परिवर्तन करवाने में लगे थे बीमारी और गरीबी दूर करने के बहाने लोगों का ब्रेन वॉश किया जा रहा था और हिंदू संगठनों की शिकायत के बाद ये खेल बेनकाब हुआ धर्म के धन्यबाजों ने सनातन को टारगेट करने का ठेका ले रखा है भोले भाले लोगों को बरगलाकर उनके धर्म परिवर्तन का खेल फिर बेनकाब हुआ है नहीं ये सब नहीं ये सब कोई बात नहीं कौन सी प्रार्थना करा रहे थे किसका नाम ले रहे थे प्रार्थना नहीं करा तो क्या सब्जी रोटी खा रही बीमारी गरीबी से लाचार लोगों को ईसाई मिशनरी टारगेट करने में लगी है उनका ब्रेन वॉश कर उन्हें ईसाई बनाने का खेल जारी है पहली बार आए आप यहाँ पे अच्छा अमेठी में धर्म परिवर्तन का बड़ा खुलासा हुआ है जगदीशपुर इलाके के पालपुर कस्बे में एक घर के अंदर ईसाई मिशनरी से जुड़े लोग भोले भाले हिंदुओं का ब्रेन वॉश कर धर्म परिवर्तन करवा रहे थे प्रार्थना सभा के नाम पर सनातन के खिलाफ जहर भरा जा रहा था इस बात की भनक लगते ही हिंदू संगठन से जुड़े लोगों ने पुलिस को खबर दी खबर मिलते ही पुलिस की टीम ने जब मकान पर छापा मारा तो वहाँ हड़कंप मच गया मौके से कई धार्मिक किताबें और दूध से सामान बरामद किए गए हैं तो 5-6 लोग लेकर आए वो लोग उसके बाद में फिर हम लोगों ने बड़े साहब को जगदीशपुर कोतवाल को फोन किया हमका वो आ जाए तब ठीक रहेगा साहब आए साहब आने के बाद में साहब हम लोग अंदर गए अंदर जब वहाँ गए तो देखा गया कि कम से कम 100 से ज्यादा ही महिलाएं थी स्थानीय लोगों की माने तो कई सालों से इस मकान में धर्म परिवर्तन का खेल चल रहा था संगठित तरीके से लोगों को यहाँ प्रार्थना के नाम पर बुलाया जा रहा था और उनके दिमाग में हिंदू धर्म के खिलाफ जहर भरा जा रहा था पुलिस ने मौके से ईसाई मिशनरी से जुड़े लोगों को हिरासत में लिया है और उनसे पूछताछ में लग गई है साथ ही उन लोगों से भी पूछताछ हो रही है जिन्हें यहाँ लाकर उनका धर्म परिवर्तन करवाया जा रहा था इसोरनि बिसाफोर नोंथांमोना गावनि मेगनजों नुबाय गावनि खोमाजों खोनाबाय बबेयाव मा जादों बे जाथाया जादों जाहैबाय उत्तर प्रदेशनि अमेठी होननाय मोनसे जायगायाव जेराव ख्रिस्टियान सुबुंफोरा खौसे जानानै आर'जनि सभा आर'जनि फारिलाइ लादोंमोन आर'ज खालामनायनि मोनसे प्रेयार टाइम लादोंमोन आरो बेयाव बयबो ख्रिस्टियान सुबुंफोरा खौसेथि थांदोंमोन आरो खौसेथि बेयाव गिर्जा खालामदोंमोन इसोरनि बोसोन खोनासंदोंमोन नाथाय जाय मानसिफ्रा मेगन गोसा ख्रिस्टियान आरो जिसु ख्रिस्टनि मुं होननानै बुंब्लानो बियो बिदिसि धोरोम होननानै थैयाव दुंहाव जायो थैयाव गुदुं जायो बिसोरबायदि सुबुंफोरा
थांनानै घेराव खालामहैदों आरो घेराव खालामनानै पुलिसनो खबर होदों जे बेयाव क्राइम जागासिनो दङ, जे माबा मोनसे मार्डार खामानिसो जादों, जे मानसि सिथारदों, माबा मोनसे मा होनगोन ककिन हेर'इन ड्राग्सफोर फानदों, बा माबा मोनसे गान जेरै सिलाइफोर जायखौ बन्दुक सिलाइ होननानै बुङो बेफोरबायदिखौ हाथियारफोरखौ फानदों। दा बेयावखायसो पुलिसखौ लेंहरदों, ओरैबायदि मोनसे माबा मोनसे घटना जानायफोरबायदि खालामबाय आरो थारैनो पुलिसफ्राबो फैबाय आरो फैनानै बे सिङाव थानाय जिथु साफ्रोमबो ख्रिस्टियान सुबुंफ्रा आखायाव जिहेतु खुलुमनाय सिबिनायाव बाइबेल लाङो, नटबुक लाङो आरो लोगोसे मेथाइ लेखा लाङो खुलुमनाय सिबिनायनि थाखाय, बेफोर गासैखौबो पुलिसफोरा जब्द खालामजोबदों, नोंथांमोना नुनो मोन्दों। आरो बे जब्द खालामनायखौ ओरैबायदि नुदों जेरावहाय बिथांमोना जेन माबा मोनसे हाथियारसो मोनबाय, AK-47 बायदि माबा मोनसे पिस्टल मोननायफोरबायदि माबा मोनसे गानफोर माने हेभि गानफोर मोननायफोरबायदि बिथांमोना लानानै फैदों आरो बिथांमोननि नोजोराव बेफोरबायदि खामानि मावनाया गेदेर क्राइम, बेबायदि अबस्थानि नुनो मोन्दों। अनजाग्रा प्रियफोर, मासे दुखुनांथाव नङा होमब्ला? मोनसे आरजनि सभा खालामनाय, आरज प्रेयारनि जिथु सम, आरज खुंनायखौनो मानसिफ्रा मेगन सादों जे बेयाव धोरोम सोलायहोनायनि खामानि जादों, धोरोम सोलायहोनायनि खामानि मावगासिनो दङ आरो बेयाव गोबां समनिफ्रायनो जादों। दिनै मोनफ्रोमबो टाउन सहरफोराव जिहेतु गोबां सुबुंफोरा बेबायदि फ्लेट बायनो हायाखै, बेबायदि हा बायनानै लानो हायाखै गिर्जा न' लुनो थाखाय, हयथ' गोबांफोरा बेबायदिनो फेमिलिफोरावनो सोरनिबा न'फोरावनो जनो गोनां जादों, जेराव 20 जन, 30 जन, 40 जन, 50 जन, 50, 100 जायाब्लाबो जाहोनो गोनां जादों, जेरावहाय बिथांमोना आरज खालामदों। दा बेखौनो गोबां बेक्तिफ्रा मेगन सादों। टाउन सहराव हा बायनो थाङोब्ला 50-60 लाख नांगोन, न' लुनो थाखाय गोबां फैसा नांगोन, जिहेतु मण्डलिया गिदिर नङा, गोबां मानसिफोर गैया। दा बेयावहाय न'खरफोरावनो हयथ' जिरायदों, बेफोरबायदिखौनो मेगन सागासिनो दङ जे बे न'खराव धोरोम सोलायहोगासिनो दङ होननानै। गोबां समनिफ्रायनो थांलाय फैलायखौ जोङो नुनो मोन्दों होननानै बिथांमोना बुंदों। दा बेयावहाय गोबां समनिफ्रायनो धोरोम सोलायहोदों। बेफोरबायदि बदनामफोरखौ होयै होयै दिनै गोबां मण्डलिफोरखौ बन्द खालामनो नागिरदों दुथांफोरा, गोबां ख्रिस्टियाननि खुलुमनाय सिबिनायखौ बरबाद खालामनानै होनो नागिरदों आरो बेबायदिनो सोलिगासिनो दङ, बेबायदिनो जागासिनो दङ। अनजाग्रा प्रियफोर, जोंनि मेगननि देखायाव जोङो बेफोर गासैखौबो नुनो मोन्दों। दिनै बेफोरबायदि दुखुनांथावना जाथायफोरा जोंनि गेजेराव नाथाय ख्रिस्ट'नि फिसाफोर, मोनसे मोजां बाथ्राया बेनो जे मेडियानि सिगाङाव रावखौबो बिथांमोना फोरमान होनो हायाखै जे येस जोंखौ धोरोम सोलायहोनो लानानै फैदों होननानै। रावखौबो फोरमान होनो हायाखै, रावबो मिडियायाव फैयाखै आरो रावबो बुङाखै, जिहेतु गैखाया, जिहेतु नंखाया। जाय बेक्तिफ्रा बेयाव खुलुमनो सिबिनो फैदों, इसोरखौ दाव खालामनो फैदों, प्रेयार सभायाव फैदोंमोन, बिथांमोना बयबो गावनि गोसोजोंनो फैदों। सोरबा जुदि सासेसो हिन्दु दङब्लाबो बै हिन्दु सुबुङाबो गावनि गोसोजों फैदों। येस अनजाग्रा प्रियफोर, गावनि गोसोजोंसो फैदों। बिसोरखौ रावखौबो फुस्लायनानै लाना फैयाखै आरो गिर्जा न'आव फैनाया, गिर्जा न'आव लाना फैनाया, गिर्जा न'आव खुलुमनो फैनाया धोरोम सोलायहोनो होननानै रावखौबो लानानै फैया। जों बे बाथ्राखौ मोजाङै मिथिगौ नङाबा होमब्ला अनजाग्रा प्रियफोर? दा दिनै बे मोनसे मोजां जे मेडियानि गेजेराव रावबो बेबायदि बुङाखै आंनो 1 लाख होगोन, आंनो 2 लाख होगोन, आंनो 3 लाख होगोन, आंनो साकरि होगोन, आंनो माबा मोनसे न' होगोन, आंनो गाननाय जोमनाय होगोन होननानै आंखौ लाना फैदों होननानै बुंनाय रावबो मेडियायाव जोङो सासेखौबो नुनो मोनाखै। दा बेफोर गासैबो जिहेतु नंखायखा, मानोना ख्रिस्टियाननि जिथु खुलुमनाय सिबिनाय बेयाव रावखौबो बेबायदि खालामनानै लानानै फैनाय जाया। अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना बे रादाबखौ मोननानै एसेब्लाबो आइडिया मोन्दों जे जोंनि भारताव मा सोलिगासिनो दङ, मा बोथोर जागासिनो दङ, मा सम जागासिनो दङ, मा आबहावाया सोलिगासिनो दङ। दिनै हिन्दु संगठननि जायखौ VHP होननानै बुङो, RSS होननानै बुङो, बजरं दल होननानै दोङो, दिनै बिथांमोना गोबां एक्टिभ जानानै खामानिखौ मावगासिनो दङ। ख्रिस्ट'नि फिसाफोर, बिथांमोना गोबां एक्टिभ जानानै खामानि मावदों जे जोंनि खुलुमनाय सिबिनायफोरखौ, ख्रिस्टियाननि खुलुमनाय सिबिनाय, इसोर खुलुमनायखौ गासैखौबो बन्द खालामनो थाखाय नाजागासिनो दङ। बेफोर गासैबो मोदाय सैताननि खामानि गोनजा। मोदाय सैताना गोबां मानसिनि गोसोखौ, गोबां मानसिनि मेलेमखौ कन्ट्रल खालामदों, दैदेनदों। दा बेवहाय जोंनि खामानियाबो बेनो जागोन अनजाग्रा प्रियफोर, जेन जोंबो बोलोगोरा जानानै आरजजों जों नांनै, जों बयबो आरज खालामनि, साफ्रोमबो बेक्तिनि थाखाय बेजों बे आरज खालामज्लायनि, भारताव थानाय साफ्रोमबो ख्रिस्टियान सुबुंफोरनि थाखाय जों आरज खालामनि, जेन भारताव थानाय मोनफ्रोमबो मण्डलिफोरा इसोरखौ खुलुमनाय सिबिनायाव जेन जेंना मोना। आरो जों लोगोसे बेखौबो आरज खालामनांगोन जाय सुबुंफोरा तारना होग्रा,
खैफोदखौ लानानै फैग्रा जेंनाखौ होफैग्रा बिथांमोननि थाखायबो जों आर'ज खालामनि जि संगठनफोर दङ जाय सुबुंफोरा बेबायदि एक्टिभ जानानै खामानि मावगासिनो दङ बिथांमोननि थाखाय जों आर'ज खालामनि मानोना बिथांमोना जों जिसु ख्रिस्टखौ नुयो अनजाग्रा प्रियफोर जारिमिना जोंनो बुङो दिनै पान्जाबाव रोजा रोजा लाख लाख सुबुंफोरा जिसु ख्रिस्टखौ नाजावनायनि जाहोना जाहैबाय बेनो जादों साधु सुन्दर सिंहनि आर'ज जाय साधु सुन्दर सिंहाबो जिसु ख्रिस्टनि मुं खोनायोब्ला जिसु ख्रिस्टियान होनोब्ला बुनो सिथारनो गोसो जायोमोन साधु सुन्दर सिंहा सासे बाइबेल सावग्रा मानसिमोन नाथाय जिसु ख्रिस्टआ बिजों नुजादों जिसु ख्रिस्टआ बिथांजों इनकाउन्टार जादों आरो जिसु ख्रिस्टखौ मोननायनि उनाव साधु सुन्दर सिंहा गासै पान्जाबनि थाखाय आर'ज खालामदों अनजाग्रा प्रियफोर थिग बेबायदिनो दिनै गोबां सुबुंफोरा बाइबेल सावनो गोसो जायो गोबां सुबुंफोरा ख्रिस्टियानफोरखौ बुनो गोसो जायो बिथांमोननि थाखाय जों आर'ज खालामनि अनजाग्रा प्रियफोर नोंथांनि पार्सनेल समाव नोंथांनि पार्सनेल प्रेयारनि समाव नोंथाङा लागारबो गोसोखां बै दुथां मानसिफोरनि थाखाय जिसु ख्रिस्टआ बिथांमोनखौ जेन निमाहा होथों आरो बिथांमोनजों लोगोसे सानसेब्लाबो जिसु ख्रिस्टआ नुजाथों आरो सैथो इसोरा जिसु ख्रिस्टआनो बे बाथ्राखौ जेन बिथांमोना सिनाय हायो मोनथि हायो बिनि थाखाय सानफ्रोमबो आर'ज खालाम आरो बिनि थाखायनो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ शेयार खालामगोन जेन साफ्रोमबो आर'ज खालामनो गोहो मोनो दे अब्ला प्रियफोर दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'बाय थेंक इउ